खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि फ्राम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय जनायाव आसुनि सानब्रैनि हाबाफारि, हारियाना आरो महाराष्ट्र एसेम्बलिनि बिसायख'थिनि फिथाइ, आसामा बांलादेशजों फालांगिनि सोमोन्दै लाखिनाय जादों, भारतनि क्रिकेट बोर्ड (बीसीसीआई) नि आफादगिरि बिबानखौ सौरभ गांगुलीया आजावनाय जाबाय, बाथि आईएसएल खेलनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 24 अक्ट'बर खालारखालि भारतनि क्रिकेट बोर्ड (बीसीसीआई) नि आफादगिरि बिबानखौ सौरभ गांगुलीया आजावनाय जाबाय। गाहायै गांगुली बिथाङा गावनि जिउआव भारतनि क्रिकेट हानजाखौ दैदेनगिरि महरै दैदेननाय जादोंमोन। बिथाङा सिगाङाव क्रिकेट एस'सिएशन अफ बेंगल बिनिबो आफादगिरि जाना दंमोन। बिथांनि दैदेननायावनो भारतनि हानजाया वर्ल्ड कापनि फाइनेलसिम सौहैदोंमोन, नाथाय माखासे जाहोननि थाखाय देरहादिया। बिथांखौ दादा बिमुंजोंबो मोनथिनाय जायो। 25 अक्ट'बर खालारखालि गुवाहाटीआव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवालजों इन्डिया बांलादेश स्टेट होल्डार एबा फालांगि सोमोन्दै, धोरोमारि आरो सिमानि सोमोन्दै सावरायनो थाखाय बांलादेशनिफ्राय माखासे दैदेनगिरि फैना सावरायफैनाय जादों। 24 अक्ट'बर खालारखालि मोनाबिलि समाव क'च्चिआव केरेला ब्लास्टार्सनि हेंथायै मुम्बाइ सिटी एफसीनि हेंथायै गेलेनाय खेलाव मुम्बाइआ 1 गलआव देरहासार जायो। खुलुमबाय, आं रमेन बर'। 23 अक्ट'बरनिफ्राय जनायाव अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि सानब्रैनि हाबाफारिया गाजा गोमजायै सोलिगासिनो दं। बे हाबाफारिया 23 अक्ट'बरनिफ्राय जागायना 22 अक्ट'बराव जोबहैगोन। बे जथुम्मानि गेजेरजों आसामनि माखासे जेंनाफोरखौ लानानै सावरायनाय जागोन। बे जथुम्माखौ धेमाजि जिल्ला कमिटि आसु, जनाय महकुमा आसु आरो जनाय आन्सलिक कमिटि आसुनि बानजायनायाव खुंनाय जादों। 20 अक्ट'बर खालि हारियाना आरो महाराष्ट्रआव जानाय एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइखौ 24 अक्ट'बर खालि फोसावनाय जाबाय। गाहायै हारियानायाव गं 90 मासिनि थाखाय बे बिसायख'थिया खुंजादोंमोन। बेनि गेजेराव बीजेपीआ गं 40, कंग्रेसआ गं 31, जेजेपीआ गं 10 आरो गुबुन गुबुना गं 9 मासियाव देरहानो हायो। गुबुन फारसेथिं महाराष्ट्रआव मोन 288 एसेम्बलि मासिनि थाखाय बिसायख'थिया खुंजादोंमोन। बेनि गेजेराव बीजेपीआ गं 161, कंग्रेसआ गं 105 आरो गुबुन गुबुना गं 22 मासियाव देरहानो हायो। बेनि अनगायैबो 22 मासियाव देरहानो हायो। बेनि अनगायैबो आसामनि गं 4 एसेम्बलि मासिनि थाखाय उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बेनि गेजेराव बीजेपीआ गं 3 आरो एआईइउडिएफआ गं 1 मासियाव देरहानो हादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।